सिगांनिफ्राय माने आगोलाव नोंनि बाबानि बेसेबां दङमोन किडनिया आंनिफ्राय जानानै बेसेबां फैबाय नों बुं दे नोंनि सुबिदा बादि आगोल सिलिगुरियाव लांनाय समाव टेस्ट खालायनानै मोननायाव 4 पइन्ट बेसेबांबा दंमोन आरो ओजोंनिफ्राय फैफिननानै सारनियाव फैनाय जादों फैनायाव मुलिखौ सारनिखौनो जानाय जादों सारनिफ्राय दा रिसेन्टलि माबा खालामनायाव टेस्ट खालायनायाव 1 पइन्ट बेसेबाङाव फैदों आरोखि दा एसे माने इमप्रुभसिमाव फैनाय बायदि मोनदों दा जाबाय 1.9 आरो आगोलाव दङमोन 4 पइन्ट सामथिं तो बेसेबां एक मासबो जायाखै ना एक मास जागोन आरोखि दाबो जायाखै सानै साथाम बाखि दङ आरोखि बे एक मासनि गेजेराव नोंनि किडनि पइन्टआ 4 पइन्ट सामथिंनिफ्राय 1.9 फैबाय बे ना मथा मथि नर्मालाव फैबाय आरोखि इसेल' बाखि दं आरोखि दे हेल' एस के बड' ब्लक ना मा होनो आं माबानिफ्राय जेनेबा मा होनो बाक्सानिफ्राय हरदों आङो बाक्सा जोंना ओरैनो सुबनखाथाबो होनो उत्तर गुसिबो बिदि जायो जेनेबा जोंना बाक्सा थारमाने आङो आंना थारमाने फिसाज्लाया एसे माबा जादोंमोनथ' मा होनो उसुख जादोंमोनथ' मा प्रब्लेम जादोंमोन ओरैनो बेनि प्रब्लेमा माने आथिङा थारमाने बोलो गैयामोन थाबायनो हायामोन नामा थाबायनोथ' हाखाथारामोन ओमफ्राय आखायाबो बोलो गैयामोन आङो नोंनि बे इउटुबखौ नायनानै थारमाने बे सारनाव मुलि लायदोंमोन आं माबायाव आइला बङाइगावनि हा सुब्रन्त दिनाव बेनाव सार बेनावनो ओमफ्राय दा मोजां जाबाय नामा दा मोजां जाबाय माने सारा थारमाने मास मोननैनि कर्स होदोंमोनथ' दिनै मथा मथि मास मोनसे जानो सानब्रै नांबावगौ 15 दिननिफ्रायनो एसे रिजाल्टखौ मोनदों बर्थमान दा ओमफ्राय माथोआबो बेना थारमाने गैयामोन गोदोदोंमोन आरो माथोआ थारमाने रायज्लायनो सिफि फिसा बोरैबा माने जाखाथारामोन थारमाने माथोआ बे दा फार्स्टआव माने बे मुलिखौ जानानै माथोआ फार्स्टआवनो क्लियार जाग्रोदों माथोआ स्पस्त जाजोब्बाय आरो थारमाने मानसि मोजां बायदि थाबायनोबो हासै गासिबो थाबायनो दा समान जायगायाव थारमाने एसे हाबाय आरो सिगांथ' हाखाथारामोन ने हायामोन दा मोजाङाव फैगासिनो होनब्ला ने दा बर्थमान माने मोजाङाव फैबाय दं आरो ओमफ्राय समान जायगायाव थखन लायालासिनो थाबायनो हानाय जाबाय ओमफ्राय गोजौ जायगायाव थखन नांगौ आरो ओमफ्राय माथोआथ' क्लियार जाबायानो ओमफ्राय आखाइफ्राबो थारमाने बे आसिफ्रा जर गैयामोन आरो कलम सलम लिरनो हायामोन हौवा ना हिनजाव जेनेबा हौवासा खै बोसोरसो जानाय ओरैनो कलम सलम फुरा लिरनो हाजोब्बाय माने इयो दा माबा जाबाय 23 बोसोर 23 इयार्स ने माबामोनलै बेयो खोनाबायना आङो बिराद भाग्यबान दुखुनांथाव बोसोरबा थारमाने आङो बरमायावनो बेखौ माबायाव फरायनो दोनदोंमोन आं बाहेराव बिनिफ्राय BSc पास खालामनानै न'आव मास मोननै ना मोनथाम जाफैदोंमोन बेबायदि ओमफ्राय न'आव मास मोनथामनि एसे बारदोंमोन जानो हागौ दे सामथिं आरो ओमफ्राय बेयावनो थारमाने बोरै जाखो थारमाने आं ओरैनो थाबाय थाना मा जानो होननानै इन्टारभिउ 3rd ग्रेड 4th ग्रेड लिरबाय थादों ओमफ्राय बायदिसिनाबो जोंनियाव फिल्ड दं नालाय फिल्डआव खारहैबाय थादोंमोन आरो फुङाव खनसे बेलासियाव खनसे खारबाय थादों बिदिनो ओमफ्राय बोरै हरखाब जाखोथाय माने आंबो हमस्लाबनो हायाखै थारमाने ओमफ्राय दा नोंनि इउटुबखौ नायनानै फार्स्टआव बुहुद नायदोंमोन आं बेलेगाव ओमफ्राय हामाखै डक्टरफोरजोंबो नायदोंमोन हामाखै आरो ओमफ्राय नोंनि बोरैबा भाग्यबान नोंनि इउटुबखौ नुनानै आं दा माने बे मुलिखौ जाहोनानै आं दिनैजों खनब्रै जाबाय आं दहायबो थांदोंमोन ओमफ्राय दा जेनेबा लोंबावनांगौनो नामा मुलिखौ बियो सारा मास मोननैनि कर्स होदों नालाय मास मोनसेखौ आं फुरा खालामबावनोसै मास मोनसेथ' मथा मथि जाबाय मास मोनसे आरो मोजां हामाखै नालाय बेमाराबो आथिङा थारमाने थाबायनो साफा क्लियारथार जायाखै नालाय मास मोनसेखौ जाहोबावनोसै आं मास मोनसे जानायनि उनाव माबायदि रिजाल्ट मोनो नायबावनोसै फरायनाया बेसेबां फरायदोंमोन होनदों बियो BSc पास खालायबायमोन BSc पास खालामखाबायमोन होनबा ने ओमफ्राय बिदिबालाय इडुकेटेडखा मानसियाबो
ओमफ्राय इयावनो बोरैबा बेमार जा आं एबार थारमाने आं क'क्राझारावनो फरायनो होनो सानदोंमोन एम.एस.सि गाव लानानै एम.एस.सि लाला नालाय ओमफ्राय बि.एड लानो नागिरदोंमोन ओमफ्राय देग्लाय बि.एड लानो नागिरदोंमोन ओमफ्राय बेमार जाना होबाय आरो बे दा कलम सलमबो लिरनो हाला बिराद दुखु जाबाय बिमाफ्राबो गावबो ओमफ्राय दा बोरैबा नुनायाव नोंनि इउटुबखौ नुनानै माथोआबो मोजां फैजोब्बाय ओमफ्राय कलमफोरखौबो फुरा लिरनो हानाय जाफिनबाय माथ्र' थाबायनो मोजां हायाखै आरो एसे एसे हाबाय होमबाबो थाबायनो बहुद मोजाङाव फैबाय दे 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 ब्रादार होमब्ला ने दे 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 औ आं इसोरनि अननायाव बोरैबा मोजां माबा इउटुबारखौनो लोगो मोनबाय आरो बिदिनो इसोर नुनायाव हामलांथोंसै सानदों थारमाने आं फिसाला सासेल'लै बिराद ओमफ्राय सासे दं देनाय मोजां जागोन माने दा मोजाङाव जि मुलिखौ जानानै मोजाङाव फैदों बेखौनो बाहाय आरोना ओं बेखौनो आं लायगासिनो दं बेखौनो दे होमबा ने दे आदसा दे धन्यबाद दे दे